उदालगुरि जिल्लानि हरिसिंगा देउदगुरि सकआव उदालगुरि तामुलपुर थांलाय फैलाय लामा सेरनि साखाथियाव गंसे गोदानै बाजै फेमिलि धाबाखौ बुकुल बसुमतारिया बेखेवनानै होयो। बुकुल बसुमतारिया फोरमायदों गासै भेराइटिस बर' ट्रेडिशनेल फुड आइटेमखौ मोननाय जागोन होनना। अमा नारजि, अनला दाउ, सबायजों दाउजों, नाफाम बाथोन, ना बाथोन आरो गोबां रोखोमनि जाग्रा मोनजागोन होनना फोरमायदों। जाय गोसो गुदुं बिथांनि हटेलाव रिसेपसननि थाखाय सासे लेंगुवेजनि जेंना गैयै सासे सिख्ला नांगौ जादों। थाबैनो गोसो गुदुं नोंथांमोना नैबे 9127202672 जानबुं नङाव सुलाद लादो। बेवहाय हटेल खुलिनायनो मिनिंआनो जादों जेनेबा आं नुहुरो जे जोंनि बेवहाय हरिसिंगा एरियायावहाय मोजां हटेल गैया। बिनि सायाव जेनेबा जोंनि एसे गिदिर जोंनि गोलाव गिदिर मानसिफोरा माबा मोनसे मोजां हटेलाव फैनो ओंखारोबा जानो लुबैबा जोंहा उसुबिदा जायो। बेनिखायनो आङो बे बाजै हटेलखौ आं बेवहाय खुलिनाय जाबाय। आंनि बेवहाय बाजै हटेलाव मोननो थांनाय माबायानो जादों फार्स्ट नारजिजों अमा बेदरजों सोरबाफोर माबायोबा नारजि, अनला, नाफाम बाथोन आरो बिदिनो सबाय, एम्फौ भाजि, ना बोथिया फ्राय बेफोरखौ नोंथांमोना मोनजागोन। नन भेजनि बेलायाव नोंथांमोना बेवहाय धाबा होननानै आं सोदेरबावदों। बेवहाय बे धाबानि मिनिंआनो जाहैबाय पान्जाबि धाबा। मानो होनबा पान्जाबि धाबानि एसे टेस्टआनो बेलेग। बेनिखायनो माने जेरै माने चिकेन कारि, मटन कारि बेफोरनि माबाखौ खोनायोबा मिथियोबा जानायोबा जायनो जानायगोन मोजां आरो आं जि जायगायाव खामानि मावनानै फैनाय बे धाबामोन। बेनिखायनो आङो बे धाबानि आइटेमा एसेबाबो बेलेग। बेखायनो आङो जोंनि बिटिआर एरियायावबो बे धाबाखौ आङो सोसननाय जादों। सोरबाफोर स्पेसियेलिटि जानो गोसो दङबा अनलाजों दाउजों, सबायजों दाउजों, एम्फौ फ्राय, ना फ्राय, बेनि अनगायै अनलाजों दाउजों, मेवाजों अमा बेदरजों बेफोरबायदि जानो हागोन। नोंथांनि लकेसननि दखाना बबेखिनियाव गोलैयो? आंनि लकेसन बाजै हटेलनि लकेसनानो जाबाय देउलगुरि, हरिसिंगा देउलगुरि, नियार बाय बोरला दलं। बेखिनि बे इउटि रड साखाथियाव नार्सारि दङ। बे खाथियावनो आंखौ लोगो मोनगोन। आं बेखौ वेलकाम खालामग्रोगोन। सिगाङावनो फै, माने जोंनि बर'नि सोमोन्दै फैदो, जिरायफैदो बेफोरबायदिखौ आङो बेखौहाय माने बरायनाय जागोन। बरायनानै बेखौहाय आङो जिरायनानै जेनेबा आं बेनो दै होग्रोनाय जागोन। दै होग्रोनायनि उनावहाय आं बेनो गांसे जोंहा बेवहाय बिलाइ थागोन, नायजाब बिलाइ। बे नायजाबखौ होनानै जेनेबा दसे सम बेनो आं टाइम होनाय जागोन। बिनि उनावहाय आं बेखौ सोंनाय जागोन मा जागोन मा लोंगोन। बिनि उनाव सोरबाफोर सुपफोर लोंनो गोसो जायोबा सुपफोरबो मोननो हागोन। बेवहाय बोरमा सुप, चिकेन सुप, दाउ सुप बेफोरबायदि अनेक माबानिफोरखौ लोंग्रोनो हागोन। बिनि अनगायै प्लास दा नै गरम सिजन, गरमनि टाइम जाबोदों। बिनि अनगायै फ्रेस जुइस बेफोरखौ आङो बनायनानै आं होग्रोगोन। बिनि उनावहाय नोंथांखौ सोंबावगोन कि नोंथाङा मा जागोन, रुटि बा फास्ट फुड आइटेम बा जोंनि बे बाजै फेमिलिनि फेमास नारजि अमा बेफोरबायदिखौ आं सोंनाय जागोन। आंहा बेबायदिनो सानैसो मावथिगिरिनि गोनांथि जानानै दङ। बेनिखायनो सोरबाफोर गोसो गुदुंहै बेफोरबायदिनो मावनो गोसो जाबाबो ओरैनो दङबा सोरबा आंनि दामब्रुं नाम्बाराव आंखौ कल खालामनानै बा फन खालामनानै सोंहरनो हागोन माबायदि पस्टनि थाखाय। आङो बेवहाय रिसिपसननि थाखाय सासे आरो हेल्पार माने होफैनाय मानाय कास्टमारफोरनो रायलायनाय मानाय बेफोरखौ आं सानैनि थाखाय आंनो गासै साथाम नांगौ। सानै आङो होफैनाय मानाय जगारि आरो सासे रिसिपसनाव जाहाथे माने जाया रिसिभ खालामगोन बे लेंगुवेजनि प्रब्लेम जानो मोननाय नङा। आं लेंगुवेजखौ बेखौ आङो माबानानै आं बेखौ रिसिभ खालामनाय जागोन।